हाब आबौआ हारसिं अरसायगासिनो दंब्रा। औलै फिसौफोर आबौलै नों गोदो खोन्थानाय बायदि सल'बाथा खोन्था। नों सिगाङाव खोन्थानाय बायदि गोलाव खोन्थादो आबौ दे। हाब फिसौफोर आंबा नोंसोरनो माबायदि सल' खोन्थानांगौ जाखोलै। गोलावखौनो खिन्थाथार आबौ मोजांखौनो। जागोन फिसौफोर जागोन। नोंसोर जुदि सल' खोनासंनो लुबैदोंब्ला मोजाङै गोसो होनानै खोनासंदे। आरे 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 लोमजानाया बारासो जाबाय नामासै? आरे आरे रुफाथि देहाखौ बारा मोनथारबाय। नों देहाखौ बारा मोनथारदों नामा? एसे दै जला दे। आरे आं देहाखौ बोरैबा मोनथारबाय। आरे नों देहाखौ बारानिफ्राय बारा मोनथारबाय नामा? माब्रै जाखो आगै? ए बाजै फैदो फै हाबफै हाबफै। आरे हा माब्लानिफ्राय जाखो? बेसे गोबावसै? आरे दे सिन्था दाखालाम। हा माब्लानिफ्रायथो बेबायदि जाखो आइ? दहायनिफ्राय आरे दे बारा सिन्था खालामनो नाङा, बेफोर अखा खोरोमनायजों समान। आरे नै आगै मानसिखौ बोरैबासो जासिगोन बायदि मोनबाय आं। मानसिखौ डाक्टारनाव लांनांसिगोनदां। आंबो बेखौनो सानबायमोन बाजै, डाक्टारनाव लांनायानो साबसिन जामारसिगोन। डाक्टार बाबु। खाफाला जोबोद मोजां नोंना। सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय। मा? डाक्टार बाबु आं सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय? औ। आं जोबोर गोजोनबाय डाक्टार बाबु, जोबोर गोजोनबाय। नाथाय खरसाफ्रासो बेसेबां जाखोमोनथाय डाक्टार बाबु? खरसाया 10,000। हाब 10,000 डाक्टार बाबु, आं बहा मोननांगौ डाक्टार बाबु? हस्पिटालाव लाबोबानो दि रांनि गोनांथि दङ बेखौ फंबाय, नोंनि खैफोदखौ आं बुजिबाय। आंहा दा फिसा होननाय सासेबो गैजा रोङा। अन्नानै बे सानैनि सासेखौ आंनो हरोब्ला नोंनि होनांगौखिनि रांखौ आं हरजोबसिगोन। हे गसाइ, सासेल' फिसा जोनोम जानांगौ, सानै फिसा हिनजाव जोनोम जानानै होनाया नों आंखौ खैफोदखौसो बासायनाय जाबाय। जागोन बाबु, नों आंनि रैखानिगिरि। थु बाबु।
बिमा आं थांनोसै फुंनि समावनो पेसेन्जारफोरखौबो एसे बांसिन मोनो हा थांदो आफाया साहाखौ लोंलांला नांला आइ नांबाय थाला नोंसोर लोंदो आंहा दा दखानावनोबा मेरला लोंनाय जागोन ओइ बरबाबु हा नोंहा गोसोथोनाय सिख्लाफोर दंना गैयाब्रा थोद जाम्बा बबादिखौ सोंनांगौ बबादिखौ सोंलाबायोब्रा नोंलाय बिफां थैयोलै बिदिखौ रायज्लायनो हामा नङालै बाबु खामानि मावनायाव बेफोरखौ रायलायब्लासो खामानिया एरोनो सिख्लाफ्रा बिफांनि हासारसोनो बाबु बाबु आं जुदि नों जायोमोनब्ला सोरबा सिख्लाया आंखौ फसाया होनोमोनब्ला ओरैबादि बुंगौमोन आं आव ब्रेंगे मोखाङावसो मानसावगोन आं हाब मा ब्रेंगे राव गोदानब्रा बेलाय दाउखुमै पान्जाबनि रावलै बाबु मानसावनोबा ब्रेंगे होनथारनांगौ बाब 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 नोंजों हामानाय नंलालै दाउखुमै आरोबाव बरबाबु आंनावथ' नामा जेरै सिख्लाय आखलाबो एरैखा जुदि सोरबा सिख्लाया आंनि उल्थाब्ला बिनि खना खनला आफाखौ मानि अरनायावसो दङ आं खम नंलालै नोंसोर सानैया आदा रिन्दाव नोंखौ आफाया लिंहरदों नोंसोर मावथ'दो हो आं दा फैफिनगोन थ' ओइ दाउखुमै हा बेफोरबायदि एफा मोजां गुफुर गावदां थारमाने जिरख'नाय रुंग'नाय बायदि सिख्लाखौ दा बायदियाव सोर बायदिया हाबा खालामोनबावगोनब्रा दाउखुमै हा नोंलाय बिनि आफाखं अरनो हाया होमबा रिन्दाव नै नोंनि कल लेटारा मानि कल लेटार आफा आंथ' जेबो एप्लाइखौनो खालामाखैमोन बेंकनि साख्रि पेपाराव नुनानै आङो नोंनि मुङै एप्लाइ खालामदोंमोन आं साख्रि मावा आफा आंहा थांनानै थानायाव मोनसे एम दं आरो आंखौ मावहोनबो हानाय नङा रिन्दाव बिदिब्ला नोंनि बे बिसि फार्स्ट क्लासाव पास खालामनाय सार्टिफिकेटआ ओरैनो उरायलांसै नामा नों इन्टारभिउखौ है जेसेबां रां नांगौ आं बेखौ होगोन साख्रिखौनो मावदो आफा मालाय माथो साख्रि मावनानैनो गिदिर गिदिर न' बां लुगासिनो दङ आं साख्रि मावनानै गुस जानानै आंल'सो देरगोन आंनि गोसोआ बिदिखौ लायहोआ आयै सासे रोंखा राखा जानानै आन्दायनानै थानाय बर' सुबुं समाजनि एसेसो बोसोन होलांनो हायाब्ला रोंनानैल' मा लाब साख्रिजोंल' थांनानै थाया आफा आंहा मोनसे गिदिर एम दं आरो आं बे एमजोंसो गावखौ फोथांना लाखिगोन दानि सेंग्राफ्राबो एसेबां माने रोंथारै नंला बेबा मा सान्दों मावथोंसै आंहा बैसो जाबाय बेसेबां खनथाम मावनानै जाहोबावनांगौ आंलाय नोंबो बेखौ बाराद्राय लायदा होसै नायगोनसै आं बिनि माबादि एम जुलि आइ एडमिसन फिसा बेसेबां नांगौ होन्दोंमोनलाय आइ एडमिसनाव 1600 आफा लेखा बायनायजोंसो 3000निबो बारगोन अ आंलाय बेखौनो 1000सोजों थोगोन नंनानै 1000 मालायनाव दाहार लानानै फैदोंमोनलाय आइ आंनावबो बारा गैया 500सोल' दङ जेखि जाया आइ आं नोंनि फरायनायखौ दोनथ'नो हाया नांगौबा आं रिक्साखौनो फानगोन आइ
नों जेरैखि बुथुमा फिसाया खोनायोबा दुखु मोनोहाय बिफा। नंगौ बिमा, बे फिसाया बेसेबांबा माहि। बे फिसाया जोंनि बायदि न'खराव जोनोम जानोनो समायाखैमोन बिमा। आयं, जुलिया गैया नामा? दङ आयं दङ, न' सिङाव दङ। जुलि, मेट्रिक पास जानायनि पार्टियालाय? जेबो बुङा मानो? हो? माथो गाबदोंसो नोंलाय? मा जादों नों? जुलि, जेबो बुङा मानो? आयं, जुलिया मा जादों? मानो गाबदों बियो? माबा आयं, मेट्रिक पास जानानै एडमिसन लानो हायैनि गाबदों। नोंसोर जुलिनि फरायनायाव जेबो खरसा नांला आयंमोन। बिनि फरायनायाव जेसेबां रां नांगौ बेखौ आं होजोबसिगोन। नों सासे गोनां गिदिरनि फिसाब्लाबो गोरिबनि फारसे जोबोद अनफावरि आयं नोङो। इसोरा नोंखौ बोर होथों आयं। थां आयं थां, जुलिखौ एसे बुजायहैथां। जागोन आयं। आं नोंनि मेगननि मोदैखौसो फुगारनो फैदों जुलि। दिनैनिफ्राय नोंनि फरायनाय, नोंनि थांना थानायाव आं दंसै। आं नोंखौ गोसो मोदोम जिउजों मोजां मोनो जुलि। देनाय एसे मिनिनाय। देना। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय। आंबोथ' पागोला नोंबोथ' पागोलि, माबोरै दि सानैजों लोगो मोनलायखो सानस'नो हालिया। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय। आंबोथ' मिथिला नोंबोथ' बुजिला, माबोरै दि सानैजों मोजां मोनलायखो बुजिस'नो हालिया। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय।
जिउआ आंनि नोंनिखा दंनाय मानि गासिबो फोरबो बिखा आंनिबो नोंनिखा जेब्लायबो गोसोखांसै नोंखौनो मादि मोजां मोननाय बुजिथारा मादि गोसो थोनाय मिथिथारा माबोरै बुरखायबावनो फागोला गोसोखौ माबोरै दबथायबावनो लाइमोन बैसोखौ मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय थांदो दे बाय नोंसोर सानै बोरै फै